गासैखौबो बरायनानै लानाय जाबाय बे गोदान भिडिअ'आव। नैबे भिडिअ'आव जों रायलायगोन बिटिआरनि जिहेतु सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआ मोनसे रिक्रुटमेन्ट होदोंमोन, बेनो जाहैबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि रिक्रुटमेन्ट। अके, दा बिनि एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानो गोनांमोन मैयानि दिनावहाय 7 थारिखआव, माने 7 खालारावहाय बियो मा जानो गोनांमोन, एक्टिभ जानो गोनांमोन, खिन्थु दिनैहाय बिखौ एक्टिभ जानाय मोनबाय। बे जाहैबाय नैबे जोङो लास्टआव, बे जाबाय जोंनि अफिसियेल वेबसाइट। बे अफिसियेल वेबसाइटआवनो जोङो गाहायाव फैयोब्लाहाय जोङो मोनगोन बिनि एप्लाइनि लिंकखौ। अके, स' नैबेनो जाहैबाय जोङो लास्टआव नुनो मोनदों, बेयावहाय जोङो थांब्लानो एप्लाइ खालामनो हागोन। स' क्लिक हियाराव जोङो क्लिक खालामनो नांगोन। बेयाव जों क्लिक खालामोब्ला नैबेबायदि इन्टारफेस ओंखारसिगोन, जेरावहाय नोंथांनि मबाइल नाम्बार आरो इमेल आइडि, एक्टिभ इमेल आइडि, जिहेतु जों आगोलनि भिडिअ रायलायखादोंमोन एक्टिभ मबाइल नाम्बार नांगोन आरो इमेल आइडि नांगोन जायहा एक्टिभ, मानोना बेवहायसो नोंथांखौ कमिउनिकेसन खालामनाय जागोन। स' जोङो बेवहाय मबाइल नाम्बारखौ होनो नांगोन आरो। अके, आङो डिटेल्सफोरखौ एन्ट्रि खालामनानै लानि। स' आं डिटेल्सखौ होनानै जोङो आइ एग्रियाव क्लिक खालामनो नांगोन। बेनि उनावहाय जोङो नेक्स्टआव क्लिक खालामनांगोन। अटिपि सेन्ड जाबाय थागोन, अटिपि साक्सेस जाबाय। बिनि उनाव मबाइल नाम्बाराव अटिपि फैगोन। अटिपिआ मबाइल नाम्बाराव फैबाय, बेखौ दा आं एन्ट्रि खालामनानै होनोसै। एन्ट्रि खालामखांनायनि उनाव साबमिट अटिपि खालामनो नांगोन। अटिपि साक्सेस जाबाय। दा बिनि उनावहाय नोंथाङा मा पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो नागिरदों, अके, ग्रेड 3 ना ग्रेड 4, बेनि सायाव नोंथाङाहाय सेलेक्सन खालामनो नांगोन आरो दै। बेवहाय अपसना मोननै दंखायो, सेक्रेटारि फर बिसिडिसि, बिनि एप्लाइआव दाबो जोबनानै थाङाखै नालाय बेखौबो एप्लाइ खालामनो हागोन। बिनि उनाव अफिस सुकिदार दं, सार्भेयर, स्ट'र किपार दं, ग्राफ्टार दं, फिल्ड एसिस्टेन्ट दं, फिल्डमेन दं। दा बे गासैखौबो जोङो सेलेक्ट खालामनो थाखाय जोङो जिहेतु सिगांनि भिडिअ होदोंमोन ना, बे पस्ट वाइज, बे पस्ट वाइजखौ नायनानै लानो नांगोन आरो। अके, स' आङो बेवहाय होबाय जेनेबा साप'ज ग्रेजुवेट लेभेलनिखौ। अके, ग्रेड 4 होबाय दे, ग्रेड 4 होबाय। बिनि उनाव डिपार्टमेन्टखौ सेलेक्ट खालामदो, मायाव, एग्रिकालचाराव। बिनि उनावहाय नोंथांनि नामखौ बेयाव मेनसन खालामदो। अके, बिनि उनावहाय नेक्स्ट खालामदो। अके, डिटेल्सआ साक्सेस जाबाय। अके, डाटा सेभ साक्सेस। बिनि उनावहाय गोदान मोनसे इन्टारफेस फैसिगोन। बेवहाय नोंनि कमिउनिटि, जेन्डार, फादार नेम, कास्ट ना, प्रेजेन्ट अकुपेसना मा, फिजिकेल हेन्डिकेप ना मा, डेट अफ बार्थ, बे गासैखौबो, इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज ना, बे गासैखौबो माने नोङो एन्ट्रि खालामनो नांगोन। अके दै, दानिया बिनि गुथै डिटेल्सखौ आङो गाबोनसो लाबोनो हागोन, खिन्थु दा नङा, बेखौ जास्ट डेम' हिसाबै नोंथांमोननो खिन्थाबाय। बेबायदि प्रसेसआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो आरो। अके, स' गाबोनखौ नेनानै थादो, जुदि नांगौब्लासो आं खालामगोन, नाङाबा खालामनो नाङा, मानोना नोंथांमोननि सापर्ट नङाब्लाथ' हाया, ओरैनो भिउसआनो जाया। खिन्थु जास्ट आङो इनफरमेसन होनो थाखाय बे चेनेलनि गेजेरजों ट्राइ खालामबाय थायो आरो। स' नैबेखिनिसिम दोनथ'बाय, डेम' बियो गाबोन दिनावहायसो बेखौ माने बानायगोन आरो दै। जुदि नांगौबासो कमेन्ट खालामगोन, साबसक्राइब खालामनानै खोन्थाहरगोन, आरो जुदि नाङाबाथ' जेबो नङा आरो।